आदामोना बहा थांनो सानदों? उदालगुरि टिकेट मोनदों ना? मोनाखै। अब्ला जुदि नोंथांमोनहा टिकेट चेक खालामफैयोबा माखौ देखायगोन? देखायनो जेबो गैया। गुड मर्निं एभरिवान। दायो आङो सप्तासेनि बारा जाफैबायमोन सनितपुर जिल्लायाव एबा हग्रा जिल्लायाव फैनानै माने बिमा बिफानि न'आव अर्थात गामियाव आरोखि। दा गोबाव सम नोंथांमोनजों आङो सावरायनो मोनाखै एबा रायलायलायनो मोनाखै। नोंथांमोननि थाखाय आङो मोजां गाज्रि भिडिअ लाना फैनो हायाखै। नेटनि थाखाय गोबां प्रब्लेम बे जायगायाव, बेखायनो माने उपाय गैया। गैयाब्लाबो जोङो भिडिअखौ खालामना लायोब्लाबो 7-8 किल'मिटार गोजानाव फैनानैसो जों भिडिअखौ आपल'ड खालामफैनो गोनां जायो। बेबो 4G नेटसो नाङो, बारा खामानि होआ। बेखायनो आङो नोंथांमोननो भिडिअखौ लानानै फैनो हादिया एरियानि सोमोन्दै। बिनि थाखाय आं नोंथांमोनाव गिबियावनो सरि बियो। दा नोंथांमोना गोबाव सम आंजों सावरायनो मोनैनि थाखाय माबाफोर दुखु मोननानै दङब्ला निस्सय अननानै नोंथांमोना आंखौ निमाहा होगोन होननानै आं आसा खालामो। दिनै आङो गुवाहाटि फारसे आवगायलांफिननो नागिरबाय। दिनैनिफ्राय नोंथांमोना कन्टिनिउ भिडिअखौ मोनबाय थासिगोन आंनिफ्राय। दा नोंथांमोना जाहाथे दुखु मोनाजासे दिनैनिफ्राय आंनि भिडिअ नायनायफोरखौ सुरु खालामफिनो। दायो आङो दङ हग्रा जिल्ला रेलवे स्टेसनाव। मानो होनबा स्टेसनाबो गोबां फिसा। दा बे समाव आङो जोंनि एरियानि सासे हारि सिबिगिरि एबा हारिखौ अनफावगिरि सासे आदैखौ लोगो मोनदों। गोबाव समनिफ्राय जोङो गोदोनिफ्राय माने सिनायलायखानाय, लोगो मोनखानाय। आदैया जोंनि हग्रा जिल्ला ओनसोलनिनो। बिथाङाबो गोबां हारिनि थाखाय खस्थ' खालामबोनाय आरो बिथाङा जानो हागौ धोरोमारि सिबिथायाव गोबां बेलेग जानो हागौ, नाथाय बिथाङा गावसिनि धोरोमनि थाखाय गोबां नांथाबबोनाय आरो गुबुन धोरोमनि थाखायबो मानसिफोरखौ मोजां गाज्रि बिथोन होबोनो हानाय सासे जोबोद बोसोनगिरि मोजां आदैया। दिनै आङो आदैनाव फंनैसो खोथा सोंनो सानदों बे समाव। बे जोंहा सनितपुर जिल्लायावथ' आङो फैनाया बा न'आव फैनाया आं MP इलेक्सननि थाखाय फैदोंमोन। दिनै बे MP इलेक्सननि सोमोन्दै आं माखासे खोथा सोंगोन आदैनाव, जाहाथे बे एरियायाव आदैनाव सोंबाय आङो। बे एरियायाव जोंहाथ' MP इलेक्सना जानानै थांबाय नङा होमबा 19 तारिखआवनो। दिनै MP इलेक्सना माबोरै जानानै थांखो एबा मोजाङै मोजां बारग'लांखो ना बले माबाफोर MP इलेक्सननि सिगां सिगां माबाफोर दाङाबाजि सोमजिदोंमोन? नोंथाङा फंनैसो बुंनो हागोन नामा? सरकारनि निर्देश बायदि 2024नि 19 तारिखआव 11 नं तेजपुर लकसभा समस्तिनि इलेक्सना जानानै थांबाय। आरो बेयाव गोबां बिजाथिफ्रा गाव दल गाव बिदिनो नांनानै इलेक्सना जानानै थांबाय। आरो बिनिफ्राय बेयाव गोहोम गोग्लैदों जाबाय बिजाथिफ्रा BJP, BPF, कंग्रेस आरो बेबायदिनो आम आदमि पार्टि, गोबां पार्टिफ्रा माने नांबाय। नाथाय पलिटिकेल लेभेलावथ' बेबायदि जरदार बिदि नांखायो। आरो नांनायनि गेजेराव मोनसे समस्या फैबाय। बाखि पार्टिफ्राथ' लिगेलि थांदों, गावनि नियम खान्थिजों थांदों। खिन्थु BJPआ BPFनि सायाव मोनसे थांनाय 14 तारिख देवबाराव बान्दरगुरि होननाय मोनसे गामियाव बैसागुनि समाव बिहु फांसन जाबाय थानाय समाव जोंनि BPFनि केन्डिडेट राजु देउरि सारखौ केम्पिंआव लेंहरनानै बिथांमोना आलासि महरै बरायबाय आरो मिटिंखौ खालामनो सुबिदा होबाय। मिटिं जोबनायनि उनाव बिथाङा गावनि काराव गाखोनानै थांनायनि उनाव माखासे BPFनि पार्टि थालांनाय 8 जननि सायाव बिथांमोना हामला खालामदों। बबे पार्टिया खालामखो? बेखौ जोङो मोनथिना मोनदों। बेयो बिबारनिनो मानसि, अर्थात BJPनिया। बिबारनि मानसिफ्रा 7 सुबुङा बेबायदि जोंनि सायाव हामला खालामबाय। अभारटेक खालामबाय नोंथां? अभारटेक खालामबाय। जों न'आव थांनो नागिरबा गारिखौ जोख्लायबाय, बुख्रुबबाय। आरो दासिमबो बे अबस्थाया माने गारिया थानायावसो दङ। गारिखौ जों मोनफिननो हानाय बेबस्था जायाखै। गंबेसे गारि बुख्रुबनाय जाखो? 2 गारिखौ बिथांमोना बुख्रुबबाय। स्कुटि 2 आरो बाइक 2, बेबायदि 2 गारिया थानायाव दङ। सुरमार जाबाय। आरो बेनिफ्राय बिनि बदलै जेबो उफाय गैयैयाव, खुनु कमप्रमाइसनि लामा मोनैयाव जोङो बिथांमोनखौ केस होनाय जाबाय। आरो केसआ अलरेडि कर्टआव रेजिस्टार जाबाय। बिनि फिथाइया मा जागोन बेखौ जोङो उनावसो मोनथिसिगोन। खिन्थु जों नाजागोन आरो 100% बेबायदि आरो। समा फैब्ला मिथिगोन बिनि फिथाइया मा जायो। दा नोंथांमोना निस्सय खोनानो मोनबाय, मोनफ्रोमबो एरियायाव दिनै BJPनि मानसिफ्रा बेफोरबायदिनो दावराव दावसि खालामगासिनो दङ। नाथाय आं सानो बेफोरबायदि जाहाथे दावराव दावसि खालामाजासे, दाङाबाजि खालामाजासे, नाथाय जर जुलुम सोरबा भट होनो गोसो गैयै मानसिखौ बेयाव भट होनानै रावखौबो जों थुसोमनानै बा सरसोमनानै जों भटखौ होनो हाया। नाथाय मोनफ्रोमबो समस्थियाव बा मोनफ्रोमबो एरियायाव जायगा मोनफ्रोमबो जायगायावनो, मोनफ्रोमबो जिल्लायावनो जोंहा मोनफ्रोमबो दला
हाबनो थाखाय पावार एबा रुल्स दंखायो थिग बिनि गेजेराव जोङो होगिरिफ्रासो मायाव होयो नाथाय बे गाव गावबागाव गोसो गोरबोनि खोथा नाथाय बिनि गेजेराव जे बिथांमोना सोरबा बिजेपिनियानो जा सोरबा कंग्रेसनियानो जा सोरबा बिपिएफनियानो जा सोरबा इउपिपिनियानो जा नाथाय बेफोरबायदि दाङाबाजि खालामाबा मोजां जायो होननानै जों नुहुरो बेखायनो जोङो दिनैनि दिनाव सोर जादों जोङो बर'जों बर'सो जालायदों दा दिनै बे आदै बुंनाय बाथ्रायाबो गुबुन हारिया जोंखौ खालामाखै बर' हारियासो आदैमोनखौ राजनितिकनि जिथुनाखि बिपिएफनि दैदेनगिरि राजु देउरि बिथाङा थांखांनायनि उनावसो आदैमोनखौ अभारटेक खालामदों दा बेफोरबायदि खालामनो नाङामोन दिनै एरियानिनो मानसि सोरांब्लानो अखा नायब्लानो जोङो मोखां नुलायलायो रायदावलायनाय जायो थिग बेफोरबायदि मानसिफ्रा माने आदैमोनखौ बिफानि बैसोनि मानसिफोरखौ बेफोरबायदि आखाइ थिखोनो नाङामोन दिनै बिथांमोनखौ 8 जनखौ माने 7 मानसियानो आक्रमण खालामनाय जादों बेखायनो दिनै बिथांमोनहा आयेननि राहा लानाय जादों दा लोगोफोर माथो बुंबावनो आदैयाथ' नोंथांमोननो फोरमायबाय बिथाङा मैया दाख्लैनि जोंफोरबायदि इयं बैसोनि मानसि नङा बिथाङा गोबां बैसो जानाय सासे सिनियर मानसि बिथाङा जोंनि बिफा बैसोनि मानसि दिनै बिथांमोनहा नंखाय खोथाखौ माबोरै बुंगोन बिथांमोनहा रियेल बाथ्राखौसो बुंदों नोंथांमोनहा नायनोबो हागोन गंबेसे गारि बिथांमोननिखौ बुख्रेबदों आङो नोंथांमोननो स्क्रिनाव होनानै होगोन दायो अब्ला दिनैनि आङो आदैनाव सोंनाया बेनोमोन दायो आङो नोंथांमोननो रेलवे स्टेसन बे हग्राजुलिया मा अबस्थायाव दङ बेखौ आं एसे दिन्थिनि बेनो जाहैबाय हग्राजुलि रेलवे स्टेसन सनितपुर जिल्लानि सिङाव दङ दा गोबां मानसिफोरा बेवहाय ट्रेन नेनानै दङ सोरबा सानजाजों थांनाय सोरबा सोनाबजों थानाय दायो बे समाव रेलवे स्टेसननि प्लेटफर्मा खुला दंना गैया बा टिकेट मोनगोन ना मोना आं नोंथांमोननो देखायनो थांगासिनो दङ नोंथांमोना नायनो हागोन नैबे जाहैबाय हग्राजुलि टिकेट काउन्टार नोंथांमोना नायनानै लानो हागोन नै थाला बन्द मा हिसाबाव थाला बन्द खालामनानै दोनदों नोंथांमोना गोबां मिथिगौ नायनानै ला स्टेसननि मुंखौ हग्राजुलि रेलवे स्टेसन दै दा गोबां मानसिया गोबां जायगायाव थांनो थाखाय ट्रेन नेनानै दङ नाथाय बेवहाय टिकेट काउन्टारा बन्द बेजों लोगोसे नै ओरैजाय नायनानै ला टिकेट होग्राखौ बन्द दा बिथांमोनहा जिथु ट्रेन गाखोनानै थांनाय समाव टिटिआ जिथु बिथांमोनखौ हमोब्ला टिकेट गैया अब्ला बिथांमोननि दायनिगिरिया सोर जागोन बिथांमोनखौ सोर दायथ' लागोन दिनै बिथांमोना सोरबा धेमाजि लखिमपुर थांग्रा दङ सोरबा रङियाथिं थांग्रा दङ सोरबा गुवाहाटि थांग्रा दङ उदालगुरि थांग्रा दङ गोबां मानसिया रेलवे स्टेसनाव बुंफबनानै दङ नाय दिनै बेफोरबायदि जिथु रेलवे काउन्टारा जिथु टिकेट काउन्टारा बन्द जानानै थायोब्ला बिथांमोना टिकेटखौ बहानिफ्राय मोननो हागोन हा दिनै आदैया बहा थांनो सानदों आङो उदालगुरिसिम उदालगुरि थांदों नोंथाङा टिकेट मोनदों ना टिकेट मोनाखै थाला बन्द थाला बन्द टिटिआ जोंखौ चेक खालामबाय जों माखौ खिन्थागोन मुला बिनि टिकेटानो रेडि अलरेडि औ बिनि दायनिगिरिया सोर जागोन टिकेट मोननो हायाखै सरकार नङा होमबा बिजेपि सरकारा बर्तमान अल भारतखौनो सालायगासिनो दङ दिनैनि दिनाव टिकेट मोनालासै मानसिफोरा ट्रेनाव गाखोनो गोनां जागोन ट्रेनखौ जार्नि खालामनो गोनां जागोन बे समाव जिथु टिटिआ फैनानै आरपिएफ पुलिस लानानै जिथु टिकेट हमोब्ला 10 थाखानि जायगायाव गोबां फाइन फोनांगोन नंगौना नंगौ दायो नोंथांमोना निश्चय नुनो मोनगासिनो दङ नङा होमबा फुरा माने प्लेटफर्माव मानसि फुल होनजायो नायनानै ला दा आदामोना बहा थांनो सानदों उदालगुरि टिकेट मोनदों ना मोनाखै अब्ला जिथु नोंथांमोनहा टिकेट चेक खालामफैबा माखौ देखायगोन देखायनो थाखाय जेबो गैया नाथाय बिथांमोनाथ' फाइन लागोन निश्चय दा बिनि दायनिगिरिया सोरखौ जागोन होननानै सानना लायो नोंथांमोना दायनिगिरियाथ' दा नैबे बिसोरनो काउन्टारा जानांगोन निश्चय टिकेट मास्टारा नङा होनबा बेयाव जाय टिकेट होग्रामोन बिथांमोना जानांगौ औ दा बिथांमोना नोंथांमोननि मथेबाथ' बेयाव टिकेटखौ होथारनांगौ दिनै मानो होनबा गोबां पाब्लिकआ खस्थ' मोनदों हेरेसमेन्ट मोनदों गोबां मानसिया फाइनबो होनांबाय खोमा बे स्टेसननिफ्राय नङा होनबा नोंथांमोना दायो पाब्लिकफोरनि खुगानिफ्रायनो खोनानो मोनदों दिनै गोबां मानसिया साननो हागौ जे टिकेटखौ होयो नाथाय बिथांमोना टिकेटखौ लाया होननानै बे नङा गोबां मानसियानो बेयाव हारसा बङालि नेपालि बर' गोबां मानसिया बे जायगानिफ्राय जारनि खालामो हग्राजुलि रेलवे स्टेसननिफ्राय नाथाय टिकेट होनो हाया बिथांमोना दा नोंथांमोना नुनो थांगासिनो दङ नङा होमबा गोबां मानसिफोरखौ नुगासिनो दङ नाय बेफोराव गोबां गुबुन हारिनि मानसिफोरबो दङ नायनानै लानो हागोन नाय जेथिंबो दङ আপনার ক'ত যাব ভাইটি ওদালগুৰি টিকেট আছে নাই টিকেট কাউন্টার বন্ধ যদি ট্ৰেইনত টিটি আহি পেলাই বা আৰপিএফ আহি পেলাই টিকেট মোবাইল মাৰি লৈছে কাউন্টাৰটো দেখাবৰ কাৰণে ঠিক আছে তো যদিহে তথাপিও যদি ফাইন ধৰে তাৰ বিনিময়ত এইটো কেছ কৰিম আমি দায়িত্বটো কাৰ হ'ব কাউন্টাৰৰ নিশ্চয় ৰেলৰ বিষয়ে কিবা এক্সেল नोंथांमोना खोनागासिनो दङ गोबां अन्य जातिफोराबो बेयाव गोबां ट्रेन गाखोयो गोबां गोजान गोजान जायगायाव थाङो सोरबा धेमाजि लखिमपुर रङिया गुवाहाटि बेनिफ्रायनो बिथांमोना
माने ट्रेन गाखोनानै गोजान गोजान जायगायाव थाङो एबा जाथि खुरमा न'खरनि आलासिफोरनाव थाङो दिनैनि दिनाव टिकेट काउन्टारा बन्द जादों मानो बिजेपि सरकारा फ्राय नोंथांमोना खोनानो मोन्दों गासिबो रेलवे स्टेशनफोरखौ फानजोब्बाय दिनै बे स्टेशनाबो बा बे प्लेटफर्माबो सासे कन्टेक्टनि आखायाव दङ दिनै मोनसे स्टेशना माबोरै कन्टेक्टनि आखायाव थानांगौ नोंथांमोना सानदोंना साननानै मोन्दोंना दिनै कन्टेक्टआव होदों जेब्ला जेबो नङा नाथाय काउन्टारा खुला जानांगौमोन दिनैनि दिनाव सोरबा ट्रेनाव टिटिजों हमजायोबा आरपिएफफोरजों हमजायोबा बिनि दायथ'खौ सोर लागोन सरकारा लागोन नामा माब्लाबाबो लानाय नङा बेखौ जोङो नों आङानो गाव गावनो फाइन होनानै थांनो गोनां जायो 10 थाखानि जायगायाव 1500 थाखा फाइन भरिनांगोन अब्ला बिनि दायथ'खौ सोर लागोन रावबो लाया दा लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन नोंथांमोना जाहाथे उननि फारसे आसा खालामदों नोंथांमोननो आङो दिनैनिफ्राय भिडिअफोरखौ लानानै फैबाय थानो हागोन बिनि थाखाय आं एसेखिनि भिडिअखौ फोजोबनाय जाबाय जय हिन्द बर' हारिनि